Hello friends, बरायबाय Bodo Info official YouTube channel आसा खालामो नोंथांमोना गासिबो मोजां दङ। दा फाइनाली रानिं स्टार्ट जाबाय बेनो जाबाय 13 फेब्रुआरि। दा बेयाव मा नोंथांमोना डकुमेन्ट्सखौ लांनांगोन माबादि भेरिफाइ खालामगोन जुदि गैयाब्ला नोंथांमोना रानिं खालामनो मोननाय नङा जुदि फेक होदोंब्ला। दा नांगौ माखौ नांगौ जों बेखौ नायगोन ओके। जाय नोंथांमोना आंनि चेनेलाव गोदान नोंथांमोना साबस्क्राइब खालामना ला। दा लोगोफोर गोदान भेकेन्सि फैदों टेट पास जानायफोरनि थाखाय नोंथांमोना लेटेस्ट भिडिअ मोनगोन बेनो जाबाय 5000 भेकेन्सि। जायफ्रा टेट क्वालिफाइडमोन नोंथांमोना मोनसिगोन एडमिट नोंथांमोना डाउनलड खालामना लादो बेनिफ्राय टिचार भेकेन्सि नोंथांमोना आपडेटखौ नेक्स्टआव लाना फैगोन। बिदिब्ला जों अफिशियेल नटिफिकेसन नायनोसै बेनो जाबाय नोंथांमोना रिलियाव थाङोब्ला मा लांनांगोन। बिनिफ्राय आसाम फरेस्टनि सेलारिया जोबोर मोजां 14,000 निफ्राय जागायो अके। आरो लोगोसे 60,500 प्लास ग्रेड पे थायो 6,200 पर मान्थ नोंथांमोना मोननो हागोन। दा आसाम पुलिसजों सेम सेलारि नोंथांमोना बे मोननो हागोन मानोना बेबो। बिनिफ्राय नोंथांमोना हमना ला 26-25,000 निफ्राय जागायगोन जेब्ला साख्रि मोनो दरमाहाया। बिनिफ्राय नोंथांमोननि नांगौ जोङो आपडेटखौ नायनोसै बेनो जाबाय नोंथांमोना जेब्ला गाबोन रानिं खालाम थांगोन अब्ला माखासे बाथ्रा दङ हाइट। दा हाइटआ ओरैबायदि ग्रेड 1 आरो लोगोसे फरेस्ट गार्डआव नोंथाङा एप्लाइ खालामदोंब्ला हाइटआ बेयाव एसे खम नांगौ बेनो जाबाय नोंथांमोना हौवाफोरखौ नायोब्ला नोंथांमोना 153 एसटिपिआव आरो हिन्जावफ्रा अनलि 145 बेखिनि थाबानो नोङो इलिजिबल जागोन। बेनिफ्राय टेस्टआ अनलि फर मेन बेनो जाबाय 79 नर्मेलाव एक्सपेन्ड खालामबा 84 जाहैनांगोन अब्ला नोङो ग्रेड 1 आरो फरेस्ट गार्डआव एप्लाइ खालामदोंबा नोङो बेयाव सेलेक्ट जागोन पिएइचडिआव। बिनिफ्राय बे गैयाब्ला रिजेक्ट जागोन मिलायाबा। बिनिफ्राय दायो एसे गोजौसिन नांबावगोन बेनो जाबाय AFPF आरो लोगोसे ड्राइभार पोस्टआव एसटिआ 160.02 सेन्टिमिटार हौवाफोरा एन्ड हिन्जावफ्रा 152.40 सेन्टिमिटार। जुदि बे गैयाब्ला नोङो सेलेक्ट जानाय नङा पिएइचडिआव नोङो फेल जागोन। नाथाय खायसे गासिबो पोस्टआव नोंथां इलिजिबल जादोंब्ला नों गासिबो पोस्टआवनो खारनो हागोन। जुदि बहाबा गोरोबाबा नोङो मोनसे केन्सेल जागोन बाट मोनसे जायखिजाया नोंथांमोना सेलेक्ट जागोन। बेखौ जेबो टेनसन लानाङा हाइटखौहाय। दा बेखौ नायखांनाय लोगो मेडिकेल टेस्ट लागोन। मेडिकेल टेस्टआ जोबोर इजि जेरै आसाम पुलिसाव नायो बेखौनो नायगोन जेबो टेनसन दाला। बिनिफ्राय मा डकुमेन्ट्सखौ लांफानांगोन बेनो जाबाय इम्परटेन्ट गाबोननि रिलियाव। जायफ्रा नोंथांमोना एप्लाइ खालामदों मेट्रिक सार्टिफिकेटनि एडमिट कार्डआ बेखौ लांफाथारनांगोन मानोना बेयाव बैसोनि थायो बार्थडे थायो बेखौ नांगोन। जुदि गैयाब्ला नोंथांमोनाहाय बार्थ सार्टिफिकेट होबाबो जागोन। बाथ्राया जाबाय नों एप्लाइ खालामनाय टाइमावहाय माखौहाय आपल'ड खालामदों बेखौ गासैखौबो नोङो लांजोबनांगोन अके। नोंथांमोना जि आपल'ड खालामदों बेखौसो नायगोन नालाय भेरिफाइ खालामो नालाय बेखौ नोंथांमोना लांफानांगोन। क्लास 10 जा 12 जा बा डिग्री पास जा बेखौ लांनांगोन। बिनिफ्राय ग्रेड 1 आरो फरेस्ट गार्डआव नोंथांमोना जि एप्लाइ खालामदों 10 पास एचएस पास डिग्री पास। जुदि ग्रेड 1 खालामदोंबा डिग्री पासनिखौ गासैखौबो नायजोबगोन अके मानोना बे जबा डिग्री पासनि ग्रेड 1 एबा एसआइ लेभेला। बिनिफ्राय जि आपल'ड खालामदों गासैबो मार्कशीट नोंथांमोना लांफाजोबनांगोन 10 पासनिफ्राय आप टु डिग्री पाससिम। डाइरेक्ट बुंबाय आं जायफ्रानोखि फरेस्टआ ग्रेड 1 खालामदों डिग्री पासनिजों 10 पासनिखौ नांजोबगोन। खालि नोंथाङा कनस्टेबलाव खालामदोंबा 10 पासआनो जागोन। जुदि नोङो सोनारगोन नोङो आपल'ड खालामनायाव जि आपल'ड खालामदों बेखौ लांजोबनांगोन। जुदि ड्राइभाराव नोङो एप्लाइ खालामदोंबा लाइसेन्सखौ लांफाथारनांगोन मानोना बेयाव भेरिफाइ खालामगोन अके। दा गुबै बाथ्रा सिम्पलाव जाबाय जि आपल'ड खालामदों बेखौनो गासैबो अरिजिनेलखौ लांजोबनांगोन। एक्सट्रा होनोब्ला एक्सट्रा जाहैबाय एमप्लयमेन्ट एक्सचेन्ज बेनिफ्राय एनसिसि नोंथांमोना दङब्ला लांफानांगोन। बेनिफ्राय कास्ट सार्टिफिकेट लांफाथारनांगोन। जुदि लांफानो हायाब्ला नोंखौहाय आनरिजार्भआव हरनाय जायो। बेखायनो कास्ट सार्टिफिकेटआ नांथारगौ मानोना एसटिपिनि काटअफआ खम थाङो नालाय। बेखायनो नोंथांमोना बे चान्सखौ लानांगौ। दा नोंथांमोना कास्ट सार्टिफिकेट लांफाथारनांगोन एबा एसटि सार्टिफिकेट लांफाथारनांगोन। एनसिसि स्पर्टसनि दङब्ला मोजां आरो जाय बाथ्राया जाहैबाय आपल'ड खालामनाय। नों आपल'ड खालामनायाव जि होदों बेखौसो नायनानै भेरिफाइ खालामो अके। एमप्लयमेन्ट एक्सचेन्जखौ बेयाव बिदों जुदि दङब्ला लांफा गैयाब्लाबो दाखालि नोंथांमोना एप्लाइ खालामदोंमोन ना बाट दङब्ला जोबोर मोजां दङब्ला जेबो प्रब्लेम गैया अके। जायफ्रा नोंथांमोना गैया एसे नोंथांमोना रिकुवेस्ट खालामनांगोन जाहाथे बेखौहाय उनावहाय इस्यु खालामनानै होगोन होननानै। दा मेन इम्परटेन्ट डकुमेन्ट्सआ बेनो नोंथांमोननि फरायनाय। एक्सट्रा होनोबा एनसिसि स्पर्टस कम्पिउटार सार्टिफिकेट जि दं नोंथांमोना लांफाजोब। गुबै बाथ्राया जाबाय जि आपल'ड खालामदों बेखौनो लांजोबनांगोन। लोगोसे फट' कपिस नोंथांनि फट'स जाहाथे लांफायो गांब्रै गांबा लांफायो जाहाथे नोंथांखौहाय नायो। बिनिफ्राय एडमिटआव फट' गैयाब्ला फट'खौ नोंथांमोना सिथाबना होनो हायो। बेखायनो फट' नोंथांमोना जाहाथे लांफायो गांब्रै गांबा अके। बेखौ जाहाथे फल' खालामो। एन्ड बेनिफ्राय गासैबो डकुमेन्ट्सखौ जेरेक्स कपि खालामनानै नोंथांमोना गावनि साइन जायखौ बुङो सेल्फ एटेस्टेड नोंथांमोना होजोबथारनांगोन अब्लासो नोंथांमोना एक्सेप्ट जागोन। दा बेनोमोन आं आसा खालाम नोंथांमोना जाहाथे मोजां खारो। बेनो जाबाय हौवाफ्रा 3200 मिटार्स 14 मिनिट्सआव एन्ड हिन्जावफ्रा 1600 मिटार्स 8 मिनिट्सआव
आरो लं जाम्प दङ लं जाम्पखौ एक्सेलेन्ट बारनांगोन अब्लासो नोंथांमोना जेरैहाय एक्सेलेन्टार होनोब्ला जेबो डाउट गैयाब्ला 17 फुट बारोब्ला 20आव 20 मोनगोन आरो हिनजावआ 13 बारोब्ला जोबोर मोजां एक्सेलेन्ट थांगोन आं आसा खालामो दा नोंथांमोना जाहाथे बयबो मोजाङै ओंखारो आरो काट अफआ एसेबां हाइ लेभेलाव थाङा बेसेबां थांथावना गाबोन नोंथांमोना भिडिअ मोनगोन बेनो जाबाय बड' जब इनफो अफिसियेल इउटुब चेनेलाव